बे समाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुनि मोनब्रै गोनां फोसावथाय। जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिया बाहायथारनो नांसिगोन फेसबुक आरो टुइटार एकाउन्ट। नंगौ, जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिया बाहायथारनो नांसिगोन फेसबुक आरो टुइटार एकाउन्ट। जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालियाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय थांनानै खौरां लानाय आरो बिथोन हरनायनि राहाखौ सोलायनानै होदों। नंगौ, जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिनिसिम मोनब्रै गोख्रों फोसावथाय होदों सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा। मा गोनां फोसावथाय नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लाबोदों? गिबि फोसावथाय, समाजारि बिजोङाव गोख्रों जानो नांसिगोन जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिया। गिबि फोसावथाय, समाजारि बिजोङाव गोख्रों जानो नांसिगोन जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिया। नैथि फोसावथाय, गंफ्रोमबो जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिया बे बारनिफ्राय बेखेवनो नांसिगोन फेसबुक आरो टुइटार एकाउन्ट। नंगौ, नैथि फोसावथाय बायदि गंफ्रोमबो जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिया बे बारनिफ्राय बेखेवनो नांसिगोन फेसबुक आरो टुइटार एकाउन्ट। थामथि फोसावथाय, दानिफ्रायनो जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालिया जेबो सरकारि बिथोन फोरमायथि थांनाय नंलिया। थामथि फोसावथाय बायदि दानिफ्रायनो जौमा फरायसालिमा आरो मुलुग सोलोंसालियाव जेबो सरकारि बिथोन फोरमायथि थांनाय नंला। ब्रैथि फोसावथाय, इमेलनि गेजेरजों एबा डिजिटेल राहाजों मोननो हागोन फोसावथाय एबा बिथोन बिलाइखौ। ब्रैथि फोसावथाय बायदि इमेलनि गेजेरजों एबा डिजिटेल राहाजों मोननो हागोन फोसावथाय एबा बिथोन बिलाइखौ। बे गोनां मोनब्रै फोसावथायखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोसावनानै होदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे खौरांखौ लाबोबाय।